नागिरदों। मैदेरफोरखौ बयबो मिथिखायो माबायदि मैदेरफ्रा। बिफाङा नै लोगोफोर नायलांबाय था। जोबोद गोदै लोगोफोर नै बेनो। हेल' गाइस, नै दखानाव जाहैनोसै बेखौ। दखानाव जाहैनोसै लोगोफोर। थाइसे गारबोबाय आङो। बेनो थाइसे गारबोबाय। आङो गोबावसैमोन भिडिअ लाबोयानो, टाइमखौनो मोना। दिनै लाबोलायबाय जास्ट। जोबोद गोथावमोन लोगोफोर, जाखांबाय आं। टाइम मोनाखै लोगोफोर, आं लाबाय थानो आरो लाबावगोन। एसेनोसै, बाय।